गोरलैनि बयनिसिमबो गोजोननाय हामलायनायखौ रायजो राजा नोंथांमोन साफ्रोमखौबो बरायग्रोनाय थाबाय। आंनि बे प्रेमजित नार्जारि ब्लग चेनेलखौ नायलांगोन होननानै भरसा आसा मिजिंथिनाय थाबाय। अब्ला भिडिअखौ जागायनोसै नोंथांमोन। दायो नैबे फुं गोरलै समावहायनो मोखाङाव सुनानैहाय आङो बेबायदिनो एसे क्रिम फुननानैहाय आङो भिडिअ खालामनाय जाहैबाय। दिनैनि आलादा भिडिअआनो जाहैबाय हिन्जाव खारनाय आरो आं मैयानो बुंखादोंमोन हिन्जाव खारनायनि आं गाबोन भिडिअ होबावगोन होननानै। बेनिखायनो फै लोगोफोर चल' बिदिब्ला भिडिअखौ नायलांदो। दायो माने जागायसिगोन आरो दायो बाक्सा डिस्ट्रिक्टनि धेमाजि डिस्ट्रिक्टनि सिमेन्ट सापरि संमक गामिनि बेबायदिनो प्रेमिका बसुमतारिया गुबुन हारिनि हौवाजोंहाय खारखोमानानैहाय दङ। दायो कन्टेक्ट नाम्बारबो होदों। जायफोरनाखि लोगो मोननो एबा नुयो बे महरखौहाय नायनानैहाय नोंथांमोना न'आवहाय फन खालामदो। बिनि न'खरनि फन नाम्बारानो जाहैबाय 8638697815। ओमफ्राय मोनसेया जाहैबाय 9739937248 बेखौ आङो गाहायावहाय स्क्रिन थाम्बनेइलनि गाहायावहाय आङो बेखौ होबावसिगोन। नोंथांमोना बहाबा माने नुसनबायदोंब्ला प्रेमिका बसुमतारिखौहाय अननानैहाय न'आवहाय फन खालाम, जाहाथे माने हमनो गोरलैयैनो हायो। बिदिब्ला भिडिअखौ नायलांदो लोगोफोर। मा होनबावनो दिनैहाय दासान्दि हिन्जाव खारनाय ओमफ्राय हिन्जाव लानानै खारनाय बेफोरबायदि जाथाया जागासिनो दं आरो। नाथाय बे जाथायफ्रा माबायदि जादों होननानै बुङोबा बेखौ बुंस'नोबो हाले। माबोरै जादों न'खरनि मानसिफ्रासो मिथिसिगौ। मानि थाखाय जादों, ना ओरैनो थांदों ना ओरैनो आलना लानानैहाय खारदों, बेखौहाय रावबो मिथिले आरोखि। दायो माने प्रेमिका बसुमतारिया गावनि आंगो फिसायखौहाय गारनानैहाय थांनायखौहाय जों दायो नुनो मोनबाय आरो जोङो मिथिनो मोनबाय। न'खराव बेबायदिनो थानाय जानायफोरनि बेबायदि टेनसनबो जानो हागौ। ओमफ्राय बेबायदिनो दानि आजिखालि बेबायदिनो सेटिसफाइ होननाया मानसिनावहाय गैलिया। सेटिसफाइ हौवानि न'खरनि सायावहाय बेबायदिनो सेटिसफाइ होननाया गैलिया। सेटिसफाइ थायोमोनब्ला न'खरावहाय रुजु रुमु संसारखौ जागौमोन, गथ'खौ लानानैहाय मावै दाङै संसारखौ जालांबाय थागौमोन। नाथाय दिनैहाय हौवानि न'खरखौहाय जेबो हौवाखौहाय बेबायदिनो सेटिसफाइ गैयियावहाय दिनैहाय न'खरनिफ्राय आनज्रायनांगौ दिनैहाय गोबां मानसिफ्रा जादों आरोखि, गोबां हिन्जावफ्रा। बेबायदिनो जों नुबोबाय थादों ससियेल मिडियायावहाय हिन्जाव खारनाय, बांगाल हौवाफोरजों खारनाय। ओमफ्राय बेबायदिनो मानि थाखाय बेबायदि जादों दायो माने ससियेल मिडियायावहाय जों बेखौहाय बुंजोबनो हाला। बियो जादों जाहैबाय मेनानो सेटिसफाइ गैया आरोखि। गावनि फिसायखौ सेटिसफाइ गैया, न'खरनि मानसिफोरखौ सेटिसफाइ गैया। बेबायदियावहाय माने न'खरनिफ्राय दोरदनाय जादों आरोखि। बेनिखायनो आङो खावलायदों नैबे प्रेमिका बसुमतारिखौहाय बहाबा नुदोंब्ला अननानैहाय हमनानैहाय दोन, बेखौनो खावलायनाय थाबाय। आरो प्रेमिका बसुमतारि, आं नोंखौ खावलायदों बैसोआवहाय उन्दैसिन बिनानाव जा बा बियादैयानो जा, जायखिजाया माने सोमोन्दो लैसिनखाय आं नोंखौ खावलायनाय जाबाय। प्रेमिका, नोंथाङा न'आवहाय गोख्रैनो फैफिनदो। न'खराव नोङो गोरोबफैफिनदो। गावनि
आखाइनि जाथि ओमफ्राय गथ' गथाय बेफोरखौ लानानैहाय नोंथाङा गोख्रैनो फैफिननो नाजादो। नङाबा उनावहाय ससियेल मिडियायावहाय हमनानैहाय दुमजायोब्ला नोंनि थाखाय जोबोद उसुबिदा जागोन आरो बेखौसो आं खावलायनाय थाबाय सिगाङावहायनो। नोङो गोख्रैनो फैफिन न'खरावहाय, नङाब्ला नोंथाङा हमनानैहाय बोरैबाफोर दुमजायोब्ला बे सोरनि दुसि जागोन। नोङो गोख्रैनो फैफिननो नाजादो। नों गोख्रैनो फैफिनदो। नोंनि गथ' गथायफोरखौ नोङो मालाबाबो फेलें दा खालाम। नोङो न'आव फैफिन, नङाब्ला नोंनि लाइफआव उनावहाय उसुबिदाफोर सफैनो हागौ आरो बेबायदिनोसै। अब्ला भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै। हामबायसै। थेंक इउ।